একদম পুরা ২৬ তারিখত ভ্ৰমণ পৰ ছুইজাৰলেণ্ডত যাব, তাতে থাকিব। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर। जों गिबियाव नैबे सावगारिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन। बिस्वजित दैमारि सारखौहाय हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बेखौ नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। नैथियावहाय आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालिनि जे जेम्स मुसाहारि बिथाङा जे माखासे अजद थिखांनानैहाय इउपिपिएल सरकारखौल' दाय होनो नागिरदों, बेनि सायाव मा भिडिअ नुदों बेखौहाय जों बयबो मिथिखागौ। बेखौहाय आङो नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। थामथियावहाय बेनिनो चिरां जिल्लानिनो जेम्स मुसाहारिया माखासे साधारन इउटुबारफ्रा इउपिपिएलआव हाबनायनि खारनावहाय बिथाङा गोबांथार बायदिसिना खर' गरम जानायखौहाय जोङो नुनो मोनदों। दाथ' सानै साथामसोल' इउटुबारफ्रा इउपिपिएलआव फैदों। आरोबाव बै माखासे सिनियर गोग्गो इउटुबारा फैयोब्ला अब्ला जेम्स मुसाहारि सारनि खर'आ मा जागोनथाय बुंस'नो हाया रायजोफोर। रायजो राजा नोंथांमोन, जों बयबो मिथिगौ बिपिएफ पार्टियानो अरायबो जेब्लायबो बिसोरो दावराव दावसिखौ सोमजिहोयो। दा बे समावहाय आङो नैबे बिथां मार्टिन नार्जारि बिथाङा मा बुंदों आरो जेम्स मुसाहारि बिथाङा मा बुंदों बिनि सायावहाय आङो ससे भिडिअ लानानै फैनाय जादों रायजोफोर। फैयोब्ला जों गिबियाव हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौहाय खोनासंग्रोदोनि बिथाङा मा बुंदों। কোন? এইটো কোচ, এই আমেরিকা প্রেসিডেন্ট। আপনার এই বিটিসিত চিফ হোৱা মানুহে বিশ্বজিৎ আমেরিকা প্রেসিডেন্ট হৈ গ'ল। তাৰমানে এইবাৰ নেক্সট প্রেসিডেন্টটো বিশ্বজিৎ दैमारि হ'ব। নেক্সটত আমেরিকাৰ প্রেসিডেন্টটো বিশ্বজিৎ दैमारि হ'ব। এইবিলাক বিটিসিত নবহে, বা আপোনাক মিছা কথা কৈছে। দলে থাক আমেরিকাৰ প্রেসিডেন্ট বনাব জাম্বা, কি বুজি নাপায় কথাবিলাক দে। বিশ্বজিৎ दैमारि আমেরিকাৰ প্রেসিডেন্ট, ভাল কথা, ধন্যবাদ দিছো। তেওঁ কোৱাৰ মতে যদি হয় তো যে নহওক, নিৰ্বাচনৰ সময় চবে মানে এটা কি কয় আপোনাৰ বহুত দূৰলৈ চাই ফেলে কিছু কায়দা বুদ্ধি কৰি যিটো কথা ক'লে নিজৰ কাৰণে লাভ হয় এনেকুৱা কথা কয়। মই ভাবো নিশ্চয় হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াই মোক এনেকুৱা কওঁতে তাৰ কিবা এটা হয়তো এই নিৰ্বাচন লাভ হ'ব পাৰে, আৰু লাভ হ'লে ময়ে ধন্য মানিম। ओरैबायदि लासिं सिं बाथ्राखौहाय जोङो स्टाडि खालामनानै बिजिरनानै नायोब्ला सासे गोजौ बिजिरसालिनि आसाम एसेम्बलि लेजिस्लेटिभनि मासिगिरि बिस्वजित दैमारि सारखौहाय आमेरिकानि प्रेसिडेन्ट जाजानो लुबैनाया ओरैबायदि लासिं सिं। अनदोंबो जानो हागौ, नाथाय इनसाल्ट खालामदोंबो जानो हागौ। हाग्रामा महिलारि सारा मा बुजियोथाय आं बेखौ मिथिया। बिथाङा मा नलेज लानानै लेखा फरायदों आं बेखौबो बुंनो थाङा रायजोफोर। नाथाय बिथांनि लेखा फरायनाया बै समाव खि जानाया कपि लानानैसो डुप्लिकेट लानानैसो सावरियाव पास खालामनानै नङाब्ला सिगि सग' दुमखि होनानैसो पास जालांनायमोन नामा, बेनिखायनो बेफोरखौहाय बुजिनो रोङाखै। आरो फारसेथिं जों नुनो मोनदों एपिपि पार्टिनिफ्राय उदांस्रि नार्जारि बिथाङाबो परदेसि होननानै बुंदों। परदेसि आरो इन्डिजिनियास जुदि बेफोरनि फारागथिखौहाय मोनथियाब्ला अब्ला बिसोर बायदिया मा इलेक्शनावहाय रायजो राजाफोरखौहाय बुजायनो। आरो फारसेजों हाग्रामा महिलारि सारनिफ्राय नुदों इलेक्शन जे फेस्टमनि बानायदों, इलेक्शन फेस्टमनिया गासैबो इउपिपिएल पार्टिनिफ्रायसो कपि खालामनायनि। अब्लालाय माबायदि सरकार सालायनो? मोनसेबो गोदान एजेन्डायानो गैया, गोदाव सोराव बाथ्रासो बुंलाबाय थादों। निश्चय बिस्वजित दैमारि सारा सासे नन पलिटिकेल पार्टिनि, मिथिबाय दा? बिथाङा नन पलिटिकेलनिफ्राय सासे दैदेनगिरि। दा बिथांखौहाय मान होयो हिसाबै बाहेरायावहाय ओंखारोब्ला बेखौहाय बयबो नाजावनानै लायो। दा बेफोरखौ नुनानैहाय जोंनि बर'निफ्राय माखासे अपोजिशन पार्टिनि जायखौ जों हाग्रामा महिलारि सारखौहाय नुनो मोनदों जानला मोनला बाथ्रा बुंनाय, बेफोर बाथ्राया गनायजाथावानो नङा। माबोरै जानो हाथावना आमेरिकानि प्रेसिडेन्ट
जे जायगायावहाय जोनोम जादों बे जायगायावसो लिडार गसंनोहाय खाबु मोनो बिथाङाथ' आमेरिकानिबो नङा भारतनिसो भारताव जोनोम जादों हिसाबै भारतनिसो लिडार जागोन आमेरिकायाव जोनोम जादोंमोनब्लाथ' आमेरिकानि जोनोम जागौजोंनो लिडार जागौमोन एकदमबारे मिनिंलेस माबायदि बुङो माबायदि बुङा बेखौ नोंथांमोनासो मिथिसिगौ रायजोफोर बे समाव जोङो खोनासंनोसै गिबियावनो जेम्स मोसाहारिनि बुंनाय राव नोंथांमोना खोनासं आसल घटना मैं एफाले आसिलु आमटेका मालिबिटा साइडत आसिलु जे तुलसीजरात आहि पाय তেতিয়া खबर পালো যে আমার তিনিটা গাড়ি যত আমি বহি আছো আমার মানুষবিলাক বহি আছে লৰাবিলাক বহি আছে ইলেকশনৰ সময় অফিস এটো ইলেকশন অফিস আছে তাতে বহি আছিল হঠাৎ 100-150 জনমান মানুহ আহিছিল পুরা মানে অস্তৰি হুজুত কিবা কোঠাৰ কিবা কিবি দাও চাও হৈ পেলাই পুরা গাড়ীটো একবারে আহি পেলাই এটেক কৰিছে আৰু আমাৰ এজন ল'ৰা আমার উগুৰি প্ৰাইমাৰীৰ প্ৰেসিডেন্ট মতিছ ব্ৰহ্মৰ ল'ৰা চানসুমা ব্ৰহ্ম তেখেতক মাথাত মাৰিছে এতিয়া লোৱাৰ আছাম হস্পিটেলত সিৰিয়াছ হৈ আছে তো মই প্ৰশাসনক কৈছো যে কন্ট্ৰোল কৰি আছো আমি আমাৰ মানুহবিলাকক ৰিপাৰ্কিশন এটেক যেতিয়া কৰিছে আমাৰ মানুহ এটেক কৰিব বিচাৰি আছে তো এনেকুৱা লাই দিলেতো বহুত গণ্ডগোল হৈ যাব কাৰণে আমি আগৰ পৰা প্ৰশাসনক কৈ আছো যে বস্তুটো আমাৰ ফালৰ পৰা গণ্ডগোল একো নহয় আমাক চিন্তা কৰিব নালাগে যে ইহঁতৰ পৰা কিবা এটা হ'ব যেহেতু তাতে বাউকুমৰিটোৰ ফেৰেংগাই গণ্ডগোল কৰি আছে ফেৰেংগাৰ মানুহ আৰু আজিও ফেৰেংগাৰ মানুহে কৰিছে ফেৰেংগাৰে নিৰ্দেশ এইবিলাক গোটেই ফেৰেংগাৰে নিৰ্দেশ নহ'লে কেনেকুৱা এনেকুৱা ঘটনা হ'ব পাৰে যে বাহিৰৰ মানুহ আছে যাই মানে এই কোঠাৰ মাৰিছে এই 1,500 নাম বুলি মই শুনিছোঁ এইদিনাখন টকা পইচা লৈ পেলাই যে পলাইছে এই কোঠাটো বাকী মাৰ্টিন আছে মাৰ্টিন ৰয় আছে জাফাও আছে আই পলিৰ তাৰপিছত বগল আছে আৰু এই বড়োৰ ইউটিউবাৰ বেংলাই এনেকুৱা আছে আৰু বহুত নাম আছে মানে 150 জনমান মানুহ আছে পুৰা প্ৰি প্লান যিটো সিহঁতে হাৰিব ইয়াতে এইটো কাৰণে মানে কিবা এটা গণ্ডগোল কৰি পেলাই বস্তুবিলাক মানে ভোটাৰবিলাক অলপ ধমকি চমকি কৰি পেলাই লুটৰ পুটৰ কৰিব পাৰে নেকি এইটো সুযোগ লৈ আছে মই ৱাৰ্ণ কৰিছোঁ সিহঁতক আৰু প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু দাবী জনাইছোঁ ইমিডিয়েটলি বুক কৰিবলৈ মানুহবিলাকক য'তে থাকক আজি ৰাতিৰ ভিতৰত সিহঁতক বুক কৰিবলৈ गासैबो दायखौहाय जेम्स मोसाहारिया अपोजिशन पार्टी इउपिपिएलनियावहाय सरजाबनो नागिरदों नाथाय बिथांमोननिफ्रायबो गोरोन्थि दङ बेखौहाय बिथाङा माब्लाबाबो गनायनानै लानायखौ जोङो नुवाखै आरो जेम्स मोसाहारिया सानै साथामसो इउटिउबार्सफ्रा बिपिएफनिफ्राय एंगारनायनि उननिफ्रायनो बिथांनि खर'आ गरम जादों दा जों खोनानाय मथेब्ला देवबार मोनाबिलि समावहाय थांनाय रबिबार मोनाबिलि समावहाय गारि बुख्रुबलायनायनि जेंना सोमजिजेननाया बिपिएफ पार्टियानो एदावजेनदों आङो समबार फुङावनो खोनाखादोंमोन जे मोनसे भिडिअ डिलिट खालामैनि थाखायनो बेफोर जाथाया जानानै थांदों दा नै मार्टिन नार्जारिया मा बुंदों खोनासंदो बे समाव आं जोनोमाव लाइभआव आं फैफेराखै जोनोम खेबसे लाइभआव फैबाय जाहोना बेनो थांनाय मोनायाव जाब्रां ब्रिज दुमब्रु बाजार आइफवालि नैबेयाव मोनसे फिसा जाथाय जानानै थांदों बे जाथायाव माने थिग आंनि मुंखौ जेम्स सारा बुंदों जे उमुखा मार्टिन कोल्ला बेबायदि दा माने डाइरेक्ट आंनि नामा मार्टिन हिसाबै आं मिथिजानायखाय आंनि मानसिफ्रा ओरैबायदि फन हरदों क'क्राझार गसाइगाव चिरां बिजनी बहुत मानसि आं बेबायदि फन हरदों आं मालाबाबो बेफोरबायदि जाथायाव आं इनभल्भ गैया आं थांफेराबो आरो आं बिदिखौ मोजां मोना एसे मार्टिन हिसाबै आंनि बायदि गुबुन मार्टिन नाम थानो हागौ राइट आं बेखौ बुंनो थाङा बे जालांबाय राइट खिन्थु फिसा जाथायनि थाखाय बियो दावरावा जालांदों आं खोनानाय मथे बेसेबां सैथो आं बेखौबो बुंनो हाया जे मोनानि समाव इउपिपिएलनि अफिसाव गारि थाबथाहैदों बेयाव थांनानै माखासे मानसिफ्रा बिपिएफनि माखासे मानसिफ्रा भिडिअ खालामदों फट' खालामदों दा बेनिफ्रायनो जाथाया सुरुवात जादों आरोखि दा बेनिफ्रायनो माने गारि बुफायनाय माफायनायसिम थांदों आरो बाखि जेबो नङा नाथाय खिन्थु आं सानो आं माने बे गणतान्त्रिक हादोराव बयहाबो राइट दं
बयहाबो इलेक्सन गेलेनो राइट दं आं बेखौ सानो आरो बेबायदि दावराव दावसि जानो नाङा आरो आइनखौ मानिनांगोन आइननि गोजौआव रावबो थानो हाया आइननि गाहायावसो जों सुबुं माहारिया थांनानै थायो ओंखायनो आइनखौ बारनो नाङा आइनखौ बारोबा आइना नोंखौ खाफिनगोन जा जालांबाय आरो नेक्स्ट टाइम बेबायदि दाजाथों आंनिफ्राय आं खावलायहरनाय आरो आं बेखौनो सानो जे आंखौ जे जों सारा बुंफ्रांबाय मार्टिन होननायाव आं दिनै भाइराल जाबाय जेबो नङा नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिना लानो आं नङा गुबुन सासे मार्टिन दा बेनि थाखाय आं दिनै लाइभआव फैदों आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों बाथ्राया सैथो दे रायजोफोर जेंनाखौ सोमजिहोजेननाय जाथायखौ जागायजेननाय बिपिएफ पार्टिनिफ्रायनो दा बिथांमोनानो हरनि समावहाय पेट्रलिं खालामनोहाय दैथायहरनानै बेयावहाय पेट्रलिं खालामनायावहाय माखासे भिडिअ थिखांलायनायनि खारनावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दों बेसेखिनिखौ आंबो समबार फुंबिलि समावनो मिथिखादों दिनैहाय मार्टिन नार्जारी बिथाङाबो बुंबाय अब्ला जागायजेननाया सोरमोन बिपिएफ पार्टि नङा बेनिखायनो आं बुंबोबाय थादों मोनफ्रोमबो जेंनाखौहाय सोमजिहोजेनग्राया बिपिएफ पार्टिनिफ्रायनो उनावहाय हायाब्लासो बिसोरो बदनाम खालामनो थाखाय गावसोरखौहाय सिखोमानानै दोनो बेबायदि थासारिखौ जों नुबोबाय थाखादों नाथाय रायजो राजाफ्रा मिथिगौ सोरबायदि मानसिया मा मावदों सोरबायदि मानसिया मा मावाखै बेखौहाय बयबो मिथिगौ अब्ला भिडिअआबो बेसेखिनियानोमोन रायजोफोर आङो सानदों जेम्स मोसाहारी सारा बै माखासे जे सिनियर इउटुबारफोर दङ बिपिएफनि जानानै भिडिअ बानायो बिसोरो जुदि इउपिपिएलआव फैबावोब्ला खर' गरम जानानैनो थाथेरनो हायै बायदि जासिगोन नामा होननानै आङो सानदों रायजोफोर जेरावहाय मिनिया बर' बेंज्लाय नार्जारी आरो बै सानैसो माखासे इउपिपिएलआवहाय फैनानै भिडिअ बानायनायाखौनो दिनैनि समाव ससियेल मिडियाआवहाय बिसोरनि नाम लायैहाय बाथ्रा बुंबाय थादोंब्ला अब्ला बै सिनियरफ्रा जुदि इउपिपिएलआव हाबो अब्ला खर' गाज्रि जानानैनो जानला मोनला गोब्रांबायगोन खोमा ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि